गिबि सेन्टारावनो आंनि गोसो सिंनिफ्राय ख्रिस्ट'नि मुङाव हामलायनाय जासिहरग्रोयो। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव इसोरनि रावखौ बोसोन बिजाब 11 अध्याय 28 पदनिफ्राय बिबुंथि लाखिनो लुबैदों। बेयाव लिरनाय दङ नै, Those who trust in their riches will fall, but the righteous will thrive like a green leaf. बर'आव, जायफ्रा धोन सम्पथियाव बरसा खालामो बिसोर गोग्लैलांगोन, नाथाय धोरोमिया गोथां बिलाइफोर बादि जौगालांगोन। बेयाव इसोरनि रावा जोंनो रोखायैनो फोरमायबाय अनजाग्राफोर, जों ख्रिस्ट'खौ फोथायग्राफ्रा धोन सम्पथियाव मालाबाबो जोङो बरसा जों खालामनो जों नाङा। धोन सम्पथिया इसोरनिफ्राय फैयो। जायफ्रा इसोरनियाव खामियो, जायफ्रा इसोरनियाव नांथाबनानै थायो, बिसोरनो इसोरा जाहोयो आरो बिसोरनो इसोरा धोन सम्पथिफोरबो होयो। नाथाय जायफ्रा बे धोन आरो सम्पथियाव बरसा खालामो बिस्रा जोबस्रांलांगोन। नाथाय जायफ्रा धोरोमियाफ्रा इसोरनियाव बरसा खालामगोन बिसोरो गोथां बिलाइफोर बायदि बिसोरो जौगालांगोन। धोन सम्पथिया गाबोन दं गाबोन गैया अनजाग्राफोर। दिनै माहाजोन जायोब्ला गाबोन गोरिबबो जानो हागौ। मानोना जों रावबो बुंस'नो हाया जोंनि जिबनाव मा अलखद सफैगोन, मा आंखाल सफैगोन, मा जाब्रथाय जागोन, जों रावबो बेखौ जों बुंनो हाया। बेनिखायनो जोङो धोन आरो सम्पथियाव जोंनि आरजिनायाव जों माब्लाबाबो जों गोग्गा जों खालामनो हाया। नाथाय जायफ्रा फोरबोनियाव बरसा खालामो, धोनाव नङा, जानो हागौ नोंथाङा माहाजोन, जानो हागौ नोंथांनो हा हु दङ, जानो हागौ नोंनियाव मोसौ मैसोफोर दङ, नोंनियाव धोन सम्पथिफोर दङ, नाथाय इसोरा बेयाव माब्लाबाबो मिजिंथिनो बा बरसा खालामनो थाखाय नोंखौ थोनाखै। ख्रिस्ट'नि बिदा फंबायफोर, बेनिखायनो फै इसोरनि होनाय धोन सम्पथियाव बरसा खालामालासिनो बे होग्रा इसोरनियाव जोङो बरसा खालामनि आरो बेनियाव जोङो नांथाबनि। मानोना जायफ्रा बोसोना जोंनो खोन्थादों, दाउसेनखौ नाय, बिसोरो फोआबो आरो बिसोरो हाया, नाथाय इसोरा बिसोरखौ जाहोयो। थिग बेबायदिनो जायफ्रा इसोरनि धोरोमखौ नागिरग्रोगोन, बिनि रायजोफोरखौ नागिरग्रोगोन, बिसोर साफ्रोमनोबो जानाय आरो लोंनायखौ बियो होयो। धोन सम्पथि आरजिनायाव अनजाग्राफोर, जोङो धोन सम्पथि जेब्ला आरजिखाङो, जेब्ला धोन सम्पथि जोङो मोनो, बेयाव जों गोग्गा जों जानो नाङा। गोबांथार जोंनि बर' माहारिफोरनि गेजेराव एखमबा जों नुनो मोनो, एसे खामायनायखाय, माहाजोन जानायखाय थिफुदला बेबायदि जोङो नुनो मोनो। नाथाय इसोरनि रावा जोंखौ बुंदों अनजाग्राफोर, धोन सम्पथि आरजिनायाव, रां रुफा आरजिनायाव, न' बां सोरजिनायाव माहाजोन जालांब्लाबो जोंखौ गुरैसो जानो लुबैदों। जोंखौ गुबुनफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बाइबेला जोंखौ हांख्रायदों। बे धोन सम्पथियाव जोङो थिफुदला जों जायालासिनो जोङो इसोरनियाव जों गावखौ बाहायनानै बिनि बोसोन बायदि जोङो थाबायनांगौ। धोन सम्पथिया दानो दं, दानो गैया अनजाग्राफोर। जोङो लांथियैनो फैदों, जोङो लांथियैनो जोङो थांफिनगोन। जोङो जेबो लाबोआखै संसाराव फैनाय समाव आरो जोङो जेबो लांनायबो नङा। नाथाय जोंनि जिउआ जायफ्रा इसोरखौ फोथायो बिसोरनि जिउआ इसोरजों जेब्लायबो खामिफानो मोनगोन। बेनिखायनो अनजाग्राफोर, इसोर होनाय धोन सम्पथियाव जोङो दुगा जायालासिनो, थिफुदला जायालासिनो फै जोङो इसोरनियाव जों गुरै जों जानायजों लोगोसे गुबुनखौ जों मदद होनि, गुबुनखौ जों हेफाजाब होनि। बेयाव इसोरा जों बयखौबो बोर होगोन। इसोरा बयखौबो बोर होथों बे सुंद' बोसोननि दारै। आमेन।